Komen horde bra, lookkeeper. Komen horde. Komen fैना फैया? आं रायलायनायखौ खोनादों ना खोनायाखै? ओइ मामि मबाइलाव साइड एक सेकेन्ड हरथ'मा हरथ'ल' दे हरसाइरै आइलायमोन आंलाय फैनाया नुदोंना नुवाखै नायलाय जादोंना जायाखै आंलाय फैदोंमोन इउटुबाव नायलाय फैदोंना जादोंना जायाखै हरसाइरै नायनि आं ओमफ्राय रायलायनायखौ खोनादों ओमफ्राय मेसेज हरलाय दे मोननैसो हाइ लिरना हरलाय जायोना जाया नायना मेसेज फैयाखै ए फैदोंथ' हरखायाखै रावबो हेलो हेलो आ जाओ कौन है मेरे लाइव में आ जाओ अरे नों सुनिबाराव जायो बोरमा औ मा जागो सुनिबाराव रबिबाराव सोर दङ दे रायलाया बुङाबो कमेन्ट दङ खबरलायाबो सोनानो जाला मोनला हेपि दुर्गा फुजा जानु बसुमतारी आगै दुर्गा फुजानि माबा फैदों आं ओरैनो लाइभ फैदों दसे बाबु उन्दुनायखाय खबरा बिदिनो नोंहालाय मारै दं खोन्थाहरलाय आंनो
हेपि दुर्गा फुजा अनजालि बसुमतारी आगै मोजां माबासोनानो दे मोजां थानांगौ फुजा जायोना जाया नोंसिनिथिं फुजा दंना गैया फुजा दंना गैया दुर्गा फुजा दंना गैया अबाव फिसाजो जायो फिसासो जायो अ बेरायहैया फिसायावनो जोंहा बेरायहैनो नागिरदों दुर्गा फुजानि खोथा गैयि खोथा थांगोन दाहाय नै नोंगुबै मेंख'आ जौफेदों नै Hi Manjali sister, happy Durga Puja from Karnataka State Indian Army. Thank you Emusari vlog. नोंनिसिमबो happy Durga Puja. मिथिबायना एमुसारि vlog आगै नोंनिसिमबो नैबे दावराव थानाय नै मा होनदों ओइ मेंख' नोंखौ मा होनदों लागाव गुमै जों जादों होनदों जों नुबायथों गैला नोंगुमैया कर्नाटकायाव दुर्गा फुजा जादोंना जायाखै खोन्थाहरदो एसे थाक नैबे दावराव था नोंबो दावराव लादों नोंबो लादों आरो दाउ खासिजोंनो नोंगुमैयाबो दाउ खासि नागिरदोंमोन मोनाखै कनबरदि मा सोलिदों बेवहाय बैयाव थाङो जों बाव दुर्गा फुजानि दावराव जादों दुर्गा फुजानि लाइक दान थेंक इउ नोंगुमैया जौ फेनानै दावराव फन रायलायगासिनो दं नै बैलाय कर्नाटकायाव दुर्गा फुजा गैया सिस्टार बिसिना आङो लाइभ फैदों हरै थां लाइभ फैदों आङो हेलो एवरीबॉडी मामा लिरनाय मेगना सिनाय नंला र चलनो मा होनगोन दाउ खासिजों ने सोरो आंखौ ना सोरखौ नै माबा सोरबा गोलाव लिरना हरो माबा बुस्थु नै दानफिन आंबो कर्नाटकआव दं नोंबो कर्नाटकनिसो ना हाय आनै लायनान थेंक इउ कर्नाटकआव दुर्गा फुजा गैया सिस्टार बिसिना आइदल फुजासो होयो हारिखौसो फुजा होयो बिसोरखौ माबायदि जों मिन्थिफेराना ओंखायनो सोंनाय जादों ओमफ्राय दुर्गा फुजा जानो मानोथो फैयाखै आंबो फुजा जायाखै नामा आनै फुजा थांगोन दाहाय थांगोन नोंलाय फुजायाव थाङाखै बैसागुआव थांगोन दे आनै जौ लोङा नोङो फैबाबो बेखारसो जौ लोङा गारा
Mana masih Disember masih Disember masuk mas mesti saya ngomong apa? Tampaknya saya mesti ada siapa? Mas mesti saya apa? Oleh ang harus ya gitu. Harga saya gitu. Kalau harus murah gitu. Ibu tahu apa gitu. Mas mesti new jalan Angba dahayसो थांगोन आनो दाहायसो थांगोन जोंबो दाहायसो थांगोन आंबो थांगोन बेरायनो बैसागुआव एखे फै दे फुकन फै नोंगुमैयानो दावरावथार जौ लोंनानै नाय नोंगुमैया मेंख'आ कमेन्ट फरायनो कमेन्ट लिरना हर दे बेदर सोलाबाय थानानै बाहाय मेला दं नामानो मेलालाय जाखायोना गसाइगावआवसो फैनांगौमोन नोङो मामा सन्जया नै गारिगाव फुजा होयो सुटि मोनाखै डाइरेक्ट एप्रिलावसो 3 मान्थ सुटि लागोन बिसिना बिश्वकर्मा फुजा होआ दासो गारिनि फुजा कर्नाटकआव मिथिफेरा मा होनदों बिदि लिरबासो सिनायगोन बियो जा गिदिर लिरनानै बिदि लिरबासो सिनायगोन बियो होनदों नोंखौ मेगन खाना जाबायलाय नोंगुमैया एबार गोथाव माइब्रानि जौ संना दोन जौ लोङा गारा बाहाय डाइलग होदों नोङो आनै सिमोन फैनाया जौखौनो लोंलाङाखै नोङो ओइ गुमै दाउ खासिजों लोंनोबा फैनो हनै नोंखौ दाउ खासिजों लोंनो लेंहरदों नै नोंखौसो लेंहरदों अनजालु आगै नोंगुमैया कन बिदिब्लासो सिनायगोन होनबानो सिनायालै बे मेगना खाना जाबाय ससमा गानाखैना ओंखायनो र'नो बावनो मोना नोंनि मबाइला मामि मबाइल नोबाबाना मादैनाव आंना एगजाम खाथि जाबाय आनै बिनिखायनो आं थांगोन ला दे आनै थांथ'ला दे मेगन थाइब्रै जाबाय ने बुन्दुआ मेगन थाइब्रै जाबाय नोंना बुन्दुआ एबार लागोन दे आनै लोंगोन दे आनैनो लोङा नोङो थगायसो लाबलाय जौथ'ला आं एसे लोंनि लोङालै लायलायो मामि माला थांगोन मेलायालाय फैलावा थांबानो थांगोन आनै अके फै जाखांबाय नामा जायाखै दाबो नोंगुमै एसे जौ लादों दुर्गा फुजानि लोंगासिनो हनै जोबाखै दाबो बे जोबबानो ओंखाम जानोसै लोंगोन दे फन हर आंबो लोंगौमोनलै नो फैदो फै गसाइगावआव नै आंना फिसाजोआ नायगासिनो दं जा खालामबाय मा हाय हेपि दुर्गा फुजा होन आं बादों हेपि दुर्गा फुजा होनदोब्रा आं बादों आंबो इम्बिखौसो दावराव आंबो नाबारायदों एसेल' लोंना फैगोन दे आनै दे देलाय मोनखाम फुनालाय द' बाबु उन्दुनायाव जानोसै मामि माला थांगोन मोजां
नुबोला माखौ माला थांगोन मोजां लेखारबायनि सोरबा नुबोला नायबोलाखै मानो माइनावखौ मोजां नै सिटा जालाय दे नायनो नोंखौ बाबाय मामि साजान फैदो बेयाव लाइमोन नुबाय दा आंजोंबो समान जाखाबाय बाबा नान मामा नुबाय दे नुबाय आंजों समान देरखाबाय सिख्ला देरबाय र' आंथ' रागा जोङाबा थुबलासोबा जों हरसेखौ मा क्लास मोनखो नानिया नोंसिना क्लास 5 मोनबाय आगै बुरिबाय 11 बोसोर जानोसै दिनै जा गोसो खांदों फैलावनि बिनानावमोनखौ सिमां नुबोलायदों आनै उन्दैफोरखौहाय खेबसेनो ज' लाबोनांगौ ज' मोनजालाया बयबो आलादा जानानै सिमां नुदोंनो फैदो बेरायफै मा नै ओरै खालामसै ओमफ्राय बेयाव जिब्रा जोंहानि आजाजों समान दे देनां बिहामजो लांबानो जाबाय आंनि फिसाजोखौ बियाय ना मा होननांगौ जाखो सोरखौ लेंखालायखो स्टेनाव ड्राइभार लोगोनसो होनसै नोङो मोजाङै नुबाय नोंखौ हाबा हरगोन थांगोन दे बैसागु हरनायाव दे फै सन्जय आनै फै मा हाबाय थाखोथाय बाबुखौ नारै थां आइथां दावराव दाजा आंखौ अखाफोर मुलुगनि मुलुगसो जाबायसो अखाफोर मुलुगसो जाबायसो हा ओमफ्राय गाबोन आं समबाराव जायाना दिनै जायाबा आदा अखाफोर मुलुगसो होमबालाय जामायजो बियाय बाबु सिखारो मामा हाय माइकेल हाय आंना फेब्रुवारिनि 10 तारिखआव एग्जाम दं आनै मोजाङै हो दे बेस्ट अफ लाक सन्जय आगै मोजाङै हो एग्जामखौ मावजिखौ मानो बामलाबायखो नै नोंगौ नै नोमाया मावजि बामदों नै नाहसाय जाबा आंखौ ओंखायनो आंखौ बिदि होनांगौ गाननो हायो हाय मिके कैसे हो आप हेलो लाइक करो बीए नि एग्जाम गुड लाक दे मोजाङै हो दे मोजाङै मोजां पास जाथों
Facebook ends now. Mami, mabaso.